थुंगा जिगुथि बोसोरसालिया जुथुमा परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जुथुमाया दिनै साननैनि हाबाफारिजों खुंजालांबाय। थुनलाइयारि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों बे बोसोरसालिया जुथुमाखौ। कक्राझार जिल्ला परबसरा महकुमानि सिङाव थानाय तुलसीसरा गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिगुथि बोसोरसालिया जुथुमाखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। दिनै नैथि एबा जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि खोमदोन कसारिया। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्र बसुमतारी आरो बे हाबाफारियाव बाहागो लाबावो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जुनिल कुमार ब्रह्म आरो परबसरा बर' थुनलाइ हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारिमोनजों लोगोसे रायजो राजाफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। परबसरा जिल्ला होननानै बुङो, माने थुनलाइ हिसाबै जिल्ला आरोखि। जोङो बिदिनो जिल्ला हिसाबै लायो, मालाबा साब डिभिजन लेभेलाव गोग्लैयो। दा परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा गावसोरनि जिगुथि बोसोरसालिया जुथुमा खुंदों। हयथ' आंबो दिनैहाय गेवलां मेलाव एसे गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो मोनदों। बाहाय नुजाफैनो मोननानै बाहागो लानो मोननानै रायजो राजाजों एसे देखा जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना मैया डेलिगेट हयथ' थान्दै मेलनि गेजेरजों गोदान बडि दाबाय होननानै खोनादों। फ्राय जिल्लाफ्रा देग्लाय थार मिटिं, जोंनाबो सेन्ट्रेलना थार मिटिं दिनैहाय। आं आसा खालामदों आरो शुभेच्छा, आं गोदान जे आफाद परबसरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन थाबाय। बिथांमोनहा जाथिनि बे ओनसोलनि बर' जाथिनि खामानि मावनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे बर' हारिमु आफाद जोङो जथायै आरो गुबुन गुबुन माखासे जोंनि आफादफोर दंबावो, माहारियारि आफाद, बिसोरखौ लानानै जोङो जाथिनि जोंहा माखासे इसुसफोर थायो, जेंना फैबाय थायो। जेब्लायबो समाव मोनसे चेलेन्जिं मुडजों जों सोलिनांगौ जायो। बे खेथ्रआव जोङो दिनै गोदान आफाद बिथांमोनहा दाफुंनानै लानो हाबाय। बिथांमोना निस्सय बिथांमोना जोंखौ माने मिरु बर' थुनलाइ आफादखौ निस्सय मोजाङै हेफाजाब होनो हागोन, आं बेखौनो आसा थिबाय। आरो जोंनि जिनाखि जोंनि इसुसफोर, बर' जाथिनि जेंनाफोर, बेखौ माने समाधान खालामनायाव निस्सय जों खौसेयैनो गसंथानो हागोन, बेखौ जों आसा खालामनो हायो आरोखि। बाथ्राया ओरैबादि, जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा आपत्ति गैया होननाय बाथ्राफ्रा बेयो माने पलिटिकेल मोनसे भाषा बादि आरोखि बियो। खारन बियो लावथिबो बाया जिबौबो थैया होननाय मोनसे बाथ्रा बादि आरोखि बियो। जुदि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंना सेन्ट्रेल लेभेलनि संबिधानाव, माने जोंनि भारतनि संबिधानाव बेबादि आलादा आलादा माने भि, पि आरो ओइस बे रोखोम बेबादि केटेगरि एसटि गैया, माने जोंनि भारतनि संबिधानाव आरोखि। बेनिखायनो जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बे खथिया जाखागोन, बेखौ बयबो मिथिगौ। जाय बिथांमोनहा खथि जायाजासे होनायाव जोंहा आपत्ति गैया होनदों, बिथांमोनहाबो खिन्थु मिथिगौ। मानो बुंदों? बिथांमोनहा पलिटिकेल माबानि थाखाय बे बाथ्राखौ बुङो आरोखि। नोङो नाय, मानो खथि जाया होननायाव आंनि एन्सारा बेनो जागोन, नोङो दिनै राजबंसिया दिनै एसटि बिदों, नङा होमबा? राजबंसिनि माखासे टाइटेलफोर दङ, 8-9थासो टाइटेलफ्रा, बे टाइटेलफ्रा बेंगलियावबो दं, मुस्लिमावबो दं
आहमफोरनावबो दं असमियाफोरनावबो दं हो बेंगलिफोरनाव दं बिदिब्ला बिथांमोननो एसटि होनाय जायोबा बै जे मिलायनाय टाइटेलनि व्यक्तिफोर बिथांमोनाबो बेखौ एन्जय खालामनो मोनगोन हो दा दिनै बिथांमोना एसटि मोनैयावबो जोंनि माखासे रिजार्भेसन खथा बे खथाखौ बिथांमोनहा अननाय भाबै लाखोमानानै जोंनि खथायाव जोंनि बर' गथ'फ्रा मोननांगौखौ बिथांमोनहा लाखोमागासिनो दङ नङा होमबा जोंनि गथ'फ्राथ' जेनेरेल खथायाव बारा पार्टिसिपेट कम्पिट खालामनो हाया नङा होमबा दा जोंहा रिजार्भेसन थानायखायसो जोंनि गथ'फ्रा एसे मोननायनि चान्स थायो बेनिखायनो मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि हारिहा माने बिराद माने खथि जागोन आरोखि बेखौ जों नुहुरदों आरो मा नंगौ बे बाथ्रायाथ' सैथो बे बाथ्राया बहुद खारन दङ खिन्थु खारना जाबाय दिनैनि मुगायाव माने कम्पिटिटिभ माने ग्लबेलाइजेसननि जे नारसिननाय सारा बिश्वआवनो इंराजि भाषाखौ नांगौ होननानै माखासे कनसियास गार्जेनफ्रा जेनेबा होबाय बेवहाय जोंहा बुंनांगौ बर' साहित्य सभाआ जेबो गैया नाथाय जोंनि बर' भाषाखौबो फोथांनो थाखाय जोंनि सानसुमैफ्रा जोंनि लेखा गोरों गार्जेनफ्रा बेखौ बुजिनांगोन हो दिनै जुदि बर' बिजों गैयामोनब्ला जोंनि बर' जाथिया बे लेभेलसिम फैयामोन नङा होमबा दा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बर' फरायसा खमिलांनायनि खारना गोबांथार होननानै आं दहायनो बुंदों बेनि गेजेराव इंराजि मिडियामनि मोनसे थाहैबाय जे गामिनिफ्राय सानै साथाम गार्जेनफ्रा गावनि फिसाफोरखौ इंराजि मिडियामाव लाङो जिहेथु जोंनि बर' बिजोङाव फोरोंगिरिफोरखौ असम सरकारा थिसननानै होआखै फोरोंगिरि खमि जानायाव शिक्षा दान होनायाव एसे खमजुरि जानायनि थाखाय माखासे गार्जेनफ्रा बेखौ इंराजि मिडियामाव लांबाय बेनि अनगायैबो मोनसे आरो दंबावो जोंहा जे जोंनि जनसंख्या बृद्धि आगोलाव जोंनि बिदा फंबायफ्रा जेनेबा जोङो 6-7 बिदा फंबायमोन दिनैनि दिनाव नुनो मोनो सासे मेक्सिमाम सासेल' फिसा खांनायखौ जों दिनै नुनो मोनदों नङा होमबा बेबो मोनसे जाहैबाय हा दा बेफोरनो आरोखि आरो दंबावो माने जनसंख्या खमायलांबाय नालाय सात्रआ खमायलांबाय आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा स्कुलफ्रा गोदो 5 किल'मिटार 3 किल'मिटार दुरे दुरे एल पि स्कुलमोन 5 किल'मिटार दुरे दुरे एम इ स्कुलमोन दा दिनैनि दिनाव गामि गामि एल पि स्कुल जाबाय 2 किल'मिटार 3 किल'मिटार फरे फरे एम इ स्कुल जाबाय आल्टिमेटलि मोनसे गामिनि सात्रआ एसे राननाय जाबायना बेबो मोनसे जाहैबाय खिन्थु मेनलि जोंनि जनसंख्या खमायलांखाबाय जोनोमनि हारा गोदो 6-7 जन फिसा खाङोमोन दा सासे मेक्सिमाम सानै बेफोरनो आरोखि माबाफ्रा खारनफ्रा आरोखि आथिखालनि लाइमोनफोरखौ फरायनायनि बागै माबा मेसेज होनांगौथ' दङ दा जों ज'बो लोगो मोनलायला जितु नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जोंनि लाइमोनफोरखौ जे जोंनि जाथिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौब्ला साफ्रोमबो लाइमोनफ्रा हिनजावानो जा हौवायानो जा शिक्षाखौनो जों सिगां माने प्रिफारेन्स होनांगोन आरोखि फरायाबा खुनु जाथिया डेभेलप जाया जोङो मोनफ्रोमबो न'खराव जोंनि मोनफ्रोमबो न'खराव लेखा गोरों फिसाफोर जोनोम जानांगोन आरो बिसोरो साफा मानसि जानांगोन साफा बयबो गावनि आथिङाव गसंनांगोन जोङो जोंनि न'खराव जुदि गंफ्रोमबो न'खराव बयबो गथ'फ्रा लाइमोनफ्रा गाव गावनि आथिङाव गसंनो हायोबा नुगोन जों बयबो आल्टिमेटलि जोंनि जाथिया बे डेभेलप जागोन आरोखि नों आं बयनिबो फिसाफ्रा जुदि लेखा गोरों जायोब्ला जुदि एस्टाब्लिश जायोब्ला जुदि बिजनेस साख्रिफ्राव जोङो मोननो हाबायब्ला बा गसंथानो हाबायब्ला जोंनि जाथियानो डेभेलप जानाय जागोन आरोखि नंखायनो आं बेखौनो जोंनि लाइमोनफोरखौ बुंगोन जे जोङो गोसो होनानै जोङो बयबो लाइमोनफ्रा फरायनानै गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय सेस्था खालामनांगोन दा जों नुदों जोंनि लाइमोन माखासेफ्रा
माखासेया बे राजनितिकआव थांफायो खिबु खिबु माबा मोनसे आसा खालामनानै थाङो खिन्थु आंनि स्टाडियाव आं बेखौनो नुदों जायफोर गथ'फ्रा मोजाङै फरायफुंनो हायाखिसै उन्दै बैसोआव हाबा लादों जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा लादों मोजाङै फरायथायनो हायाखै हयथ' मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारियाव बियो ड्रप आउट जाबाय बिसोरबादि मानसिया राजनितिनि उनाव रासिन खारदों आरो बेयो जोंनि थाखाय प्रब्लेम जादों मोनसे दा दिनैनि दिनाव बिदा-फंबाय गावस्रानायाबो बेनो बिसोर माखासे खोथाखौ बिसोर बुजिला जे जोंनि इयुना बोरै थांनांगौ जोंनि बर' जाथिनि इयुना बोरै थांनांगौ बेखौ बिथांमोना सिनायला मानोना बिथांमोननो आंनो दानो नांगौ आंनो बेखौ नांथारसिगौ नङाबा आंहा संसार जानायाव जारला जानोसै बेबायदि मोनसे मोनदांथि बिथांमोनाव दङ दानो नांगौ खिन्थु जोंनि उद्देश्यआ बे नङा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि लाइमोन जोंनि जेनेरेसन जोंनि इयुन जोलै हान्जाफ्रा माब्रैहाय भबिष्यतआव गाव गावनि आथिङाव मोजां रोखोमनि गसंथानो हागोन जाथिया डेभेलप जागोन जोंनि थांखिया बे फारसेसो जोंनि नोजोरा आरोखि ओंखायनो खावलायगोन जे लाइमोनफ्रा प्रथमाव मोजाङै फरायनांगौ माने गाव गावनि आथिङाव गसंनो हाहैजासे साख्रि मोनाब्लाबो साख्रि मोननायानो गेदेर माने मोनसेल' उद्देश्य जानो नाङा जे साख्रि मोनग्राबा मोनगोन साख्रि मोनाबाबो बियो माखासे बिजनेस बा जिखुनु खामानि मावनानै बिथाङा जानो हानायनि मोनसे स्किल फिजिबिलिटि बे थानो नांगोन आरोखि बेसिम जोंनि लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा मोजाङै फरायनो नांगोन आरोखि क्वालिटि इडुकेसनखौ मोननो हानांगोन आरोखि जोंनि हारि थुनलाइ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव बेबायदि फिसा जिल्ला बा दख'रा जाय आफादफोर दं बिसोरसो फोथांना लाखियो बे सेन्ट्रेलनिफ्राय देरसिन बांसिन माने खामानिखौ बिथांमोनहानो मावो थ' आं बयखौबो खावलायो जे जों बयबो बर' राव रायलायनांगौ बर'आव फरायनांगौ लिरनांगौ साहित्य चर्चा खालामनांगौ आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ फरायनायनि बागै फरायनायाथ' फरायनांगौ बयबो फरायनायनि अनगा जोंहा जेबो गैया फरायनांगौ केरियार दानांगौ बिभिन्न जायगायाव डाइभारसिफाइड जानानै थाङो उनाव ओंखायनो जों फरायनायखौ जों फरायखानांगौ दानि जुगाव लाइमोनफ्रा ओमफ्राय जोङो फरायनाय समाव जोङो जेरैहाय दानि इयुथफोरनि गेजेराव जों माखासे नुनो मोनदों जोंनि मादाव जेंना सोमजिनाया जे ड्राग्स बा मादक द्रब्य नेशा जातीय जिनिसखौ जानाय बा गाज्रि जेनेबा जुवा गेलेनाय मानाय बेफोरबायदिया जोंनाव समाजाव एसे बांनाय बायदि जानानै फैदों दा बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जानगाराव थानांगौ आरो गावनि केरियार दानायाव गोसो होग्रोनांगौ